चिरां जिल्ला जिनैथि वसु चेम्पियनशिप कमिटिया जुनियर आरो सिनियरखौ लानानै सानथामनि हाबाफारि खुंदों। चिरां जिल्ला रुनिखातानि सिङाव थानाय आस्राबारि श्री बाथौ इंराजि फरायसालियाव दिनै चिरां जिल्ला जिनैथि वसु चेम्पियनशिपआ जुनियर आरो सिनियरखौ लानानै मैयानिफ्राय गाबोनसिम हाबाफारि खुंदों। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै 5 जुन आबहावा सानखौ बिफां गायनानै सांग्रांथि होनायजों मेहेरगोनाङै खुंफुंदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिसिनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरग'यारिया नुजाथिफैयो आरो नुजाथिफैनानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो दि बेबायदि हाबाफारिखौ आस्राबारियाव खुंफुंनो हानाया मोजां जादों आरो दानि गेलेनाय लाइमोनफ्रा उननि समाव गोजौ लेभेलाव सौहैनो हागोन। बेखायनो बयबो गेलेगिरि बिथांमोनखौ गोसो होनो खावलायदों खाम्फा बरग'यारिया। चिरां जिल्ला वसु कम्पिटिशन प्रथमबारनि थाखाय जोंनि आस्राबारियाव जागासिनो दङ। दिनैनिफ्राय आरम्भ खालामबाय। जों बयबो लकेलनि मानसिफ्रा जोबोद खुसि, मानोना बे कम्पिटिशननि दारै जोंनि जायगानि हिन्जावसा आरो हौवासाफ्रा जोबोद गेलेनायनि मोनसे गोसोआव बोलो मोनगोन। जि स्कुलाव गेलेगासिनो दङ बिसोरो गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै मोजां मेडेल, गल्ड मेडेलफोर लानानै फैनो हादों जोंनि गथ'फ्रा। आरो जायगायाव जि कम्पिटिशन जाबाय बेयो बांसिन इन्ट्रेस्ट लाबोगोन। दा उसुनि दारैहाय बेनिफिट जादों। जोंनि नलेजाव बिटिसि ओनसोलनिफ्राय उसु गेलेनानै गोबां हिन्जावसाफोर आरो सेंग्राफ्रा साख्रि मोनबाय। रिसेन्टलि भाइखरानि गयारि होननाय बाक्सानि ITBPआव जइन जाहैदों 1 मासनि आगोल। आरो बिदिनो गुबुन गुबुन हिन्जावसाफोर हौवासाफोर गुबुन गुबुन माबायाव साख्रि मोनगासिनो दं। आसाम पुलिसाव साख्रि मोनदों, SSBआव साख्रि मोनदों, BSFआव साख्रि मोनदों, गोबां बिदि अर्गानाइजेसनाव साख्रि मोनदों। ओंखायनो बेखौ जोङो बोलो होनांगौ आरो जोंनि फिसाफोरखौ जोङो एनकारेज खालामनांगौ। जोङो दा बेनिफ्राय जितु दिनैनि बे 12 चिरां डिस्ट्रिक्ट उसु चेम्पियनशिप सेलेक्सन जितु 2022नि जानानै जोङो RC जानानै जोङो चेनेल बिथांमोनखौ बरायनाय जाग्रोबाय। दा जोङो बेखौ लाबोनाया जाहैबाय जोंनि एरियाया एसे मा होनो बेखौ एसे बेकवार्डबो होनांगोन, जितु खेलानि सोमोन्दै बारा मोनथिजोबा गामि एरियायाव। दा बिनि थाखायनो जोङो दा माखासे जाय बिथांमोना गथ'फोर जितु निउ जेनेरेसन बिसोरो गेलेनो लुबैब्लाबो गोजानाव थांनानै गेलेहैनो हाया आरो माखासे रुल्सफोरखौबो मिथिया। बिनि थाखायनो माखासे रोंगौथि गोनां गथ'फ्राबो थालाङो नालाय, बेखौ लानानैनो जों दा जोंनि बे एरियायाव माखासे गथ'फोरनि फिउचारनि थाखाय जों बे खेलाखौ लाबोनाय जादों।